माबोला लोगो मोनगोन आं आंनि सनाथि बिबारखौ माबोला जुलि जागोन आं आमाय आनैया बाजारनिफ्राय अमा बेदर लाबोखागोन ना? जानायखौबा फोरोंलायदों दे आंनि बाहागखौबो नोंनोनो होगोन आंथ' अमा बेदर जाखाया नालाय। नोंनो लकेल दाउ लाबोखागोन ब्रा जुरि। मिनिस्लु लाजिस्लु सिख्ला नोङो हर सान आंखो नोङो एदाव नोङो मिनिस्लु लाजिस्लु सिख्ला नोङो हर सान आंखो नोङो एदाव नोङो लामा सामा होमबा लामा सामा मावलिया बावलिया गाज्रिफ्रासो सेंग्रासो बेलाय बहां लेवलिया एरायनो माबार खारलांखा मा खालामनो नुनाय माने सेंग्राफ्रा हले आं आदा लाबोबाय फैसाखौ एटिएमनिफ्राय नोंसोरनि जायगायाव एटिएमआव थांबाय मा एटिएमआवनो फैसा गैया थेवबो नों दिल की मैं ना सुनूं दिल मेरी ना सुने दिल का मैं क्या करूं दिल मेरी ना सुने दिल की मैं ना सुनूं सॉरी आं नोंखौ मोजां मोनबाय सॉरी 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 गया रे मेरी हवा के झोंके से लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से माना कि मुझे दिल देगा वो मगर मेरी जान लेगा वो माना कि मुझे दिल देगा किसीनो नोंसोरलाय ओइ सेंग्रा गारि मथर गैया न' बां गैया बहा दोननो नोंसोरलाय उदां सेंग्रा साख्रि बाख्रि गैयिफोरजों गारि मथर गैयिफोरजों थांग्रांबायाहाय जोंलाय नोंसोर बायदिजों फैबाय दानाबा जाग्रांबायाहाय जोंलाय नोंसोर बायदिजों राम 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 थांग्रांबायाहाय जोंलाय नोंसोर बायदिजों थैखाबायलै दानाबा जाग्रांबायाहाय जोंलाय नोंसोर बायदिजों देलै आगैमोन दे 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 एम्फ्रु जाहा मालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नैया दामाव जि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस नैया दामाव जि मोजाङै बुजि फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव साथा हमनानै देलाय देलाय बबेयाव थांनो नायफिना मानो नै सना देलाय देलाय बबेयाव थांनो नायफिना हाय हाय 143 इसका मतलब क्या है? आई लव यू 399 399 इसका मतलब क्या है? सना नोंखौ साजायगोन
नोंनि रेगे रेगां फास्राया सना नोंखौ सिरि सिरि आंबो थागोन सिरि सिरि हो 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 नोंबो था